खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 सेप्तेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जेबो खामानि दामानि मावनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव आरामै थाबाय थानो गोसो जागोन। वृष राशि। गावनि मोजां मोननायजों मानिबा जाहोनाव नागारलायगोन, गोसोआ खामग्लिगोन। मिथुन राशि। गोदान मिजिं लानानै आगान सुरनो हागोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। कर्कट राशि। नोंथांनि गथ'आ गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। सिंह राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। कन्या राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हानाय नङा, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। तुला राशि। रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मुं गोसारगोन, बयजोंबो अनसायजागोन। धनु राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। मकर राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कुम्भ राशि। नोंथांनि सिगांनि सुथुरफ्रा जामलांगोन, बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। मीन राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।